नङा सैमाफ्रा एसे आवाज जाबानो सैमाफ्रा थाल मोनो ओरैनो मेगन मोसोमनानै थादोंबाबो सैमाखौ उन्दुदों दासानखा सोरबा सिखावफ्रा सैमानि सेरजों थांबाबो लासै थांबाबो थाल मोनखागोन आरो ओरैबायदि एलार्ट जानानै थाबाय थायो आरो सैमाफ्रा ओंखायनो जोङो स्टुडेन्टफ्राबो जोङो साराउन्डिंसाव मा फैदों मा फैयाखै गावनि गलखौ सुफुंनायनि थाखाय जोङो जेब्लायबो एलार्ट जानानै थाबाय थानांगौ आरो एलार्ट जानानै थाबाय थानांगौ सांग्रां जानानै थाबाय थानांगौ गावखौ सांग्रां खालामनानै लाखिबाय थाबासो नोङो गावनि गलखौहाय सुफुंनायाव फकास होबाय थानो हागोन आरो बे मोनसे थार्ड क्वालिटिसआ जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद इम्परटेन्ट माने जोङो हदाय सांग्रां जानानै थाबाय थानांगौ एलार्ट जानानै थाबाय थानांगौ आरो फोर्थ क्वालिटिसआ जाहैबाय आल्पाहारि होनदों आल्पाहारि जोङो खम जानांगौ माने आल्पाहारि माने संस्कृत वार्ड आरो जोङो खम जानांगौआ बेखौनो बुजायदों जोङो जोंनि सेन्सआव जोंनि खोमा होन गन्थं होन खुगा होन मोदोम होन स्किन होन गासिबावबो जोङो मोजां बुस्थुखौल' बडियाव सोनांगौ आरो गाज्रि बुस्थुफोरखौ जों खोमाजों खोनासंनाङा गाज्रि बुस्थुफोरखौ जोङो खुगाजों जानाङा जाहाथे जोंनि बडिया गावनि गलखौ एचिभ खालामनायाहाय दा थांखिखौ सुफुंनो थांनायाव जेबो प्रब्लेम फैया माइन्डआव जेबो प्रब्लेम फैया स्किनाव जेबो प्रब्लेम फैया बडियाव जेबो प्रब्लेम फैया बेबायदि जोङो केयार खालामनानै जोङो मा जायो मा खोनासङो बेफोरखौ स्टुडेन्टफ्रा मोजाङै गोसो होनानै नायनांगौ आरो मोजां बुस्थु जानांगौ नोङो गाज्रि बुस्थु जौ सिगारेट गाज्रि बुस्थु जायोबाथ' नोङो थांखि सुफुंनायाव प्रब्लेमा जाखागोन थिग बेबायदिनो जोङो मोजां बुस्थु जानांगौ मोजां इनपुट जोङो खर'आव सोनांगौ आरो बडि माइन्डआव सोनांगौ आरो दा बे जाहैबाय फोर्थ क्वालिटिस लास्ट क्वालिटिसाव होनबावदों जाहैबाय स्ट्रं स्किल्स फ्लकास बेयो माने गृहात्यागि माने लिभ द कम्फर्ट जन माने न'निफ्राय बाहेरायाव थांनांगौ आरो गोदोनि माने समाव फरायसाफोरा मा खालामोमोन गुरुकुलाव फरायहैयोमोन न'खौ गारनानै फरायसाफोरा गोदो बिदि मडार्न एडुकेसन गैयामोन नालाय जेब्ला बै माने गोजाम समावहाय स्टुडेन्टफ्रा गुरुकुलाव थांनानैसो एडुकेसनखौ लायोमोन आरो न'खौ गारनानै थिग बिदिनो बेजोंहाय बेखौनो बुजायदों जाहैबाय जोङो कम्फर्टनिफ्राय गोजानाव थानांगौ जोङो जोंना न'आव थाना माने एसे खस्थ' खालामनांगौ आरो माने बिमा बिफायानो जोंना गासिबो दंजोबखायो बिमा बिफायानो जोंना खालामनानै गालांजोबखानाय बिदाफ्रानो जोंना खालामनानै गालांजोबखानाय आङो मानो खस्थ' खालायनो दा बेफोरबायदिया स्टुडेन्टफोरनाव थायोब्ला थांखियाव मालाबाबो सुफुंहैनो हानाय नङा आरो कम्फर्ट जननिफ्राय नोङो गोजानाव थानांगौ मालायनाव सोनारनायनिफ्राय नोङो गोजानाव थानांगोन आरो आंना गासिबो दंजोबखायो होननानै आंथ' एथ' फरायनाङा आंना हेल्प खालामग्रा दंखायो आंना उमुगा IAS का बिफायानो IAS का होमबालाय आंहालाय माथो टेनसन आंना बिफायानो मिनिस्टार का आंहा जेबो टेनसन गैया आंहा दंजोबखायो बेफोरबायदि साननाय बा बेफोरबायदि जेनेबा लिभिंआव थायोब्ला गावबागाव गलखौ एचिभ खालामनायाव स्टुडेन्टफ्रा हाहैनाय नङा आरो बे 5 क्वालिटिसफ्रा स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद इम्परटेन्ट होननानै इन्डियान फिल'सफियाव माने बेखौ फल' खालायो आरो माने दा ओंखायनो आं नोंथांमोनखौबो बेखौनो आसा खालामो जाहाथे नोंथांमोनाबो गावबागाव गलखौहाय सुफुंनायाव गावबागाव माखासे केरेक्टारिस्टिकफोर दं बेफोरखौ फल' खालाम अब्लासो नोंसोरबो गावबागाव गलखौ सुफुंनो हागोन आरो बेनि अनगायै जोंनाव गोबां माने स्टुडेन्टफ्रा फल' खालामनांगौ दङ माखासे केरेक्टारिस्टिकफोर जोङो गलफोर सेटिं खालामबाबो गोबां स्टुडेन्टफ्रानो डिसिप्लिन नङा डिसिप्लिना बिराद इम्परटेन्ट स्टुडेन्ट लाइफआव जोङो माने नोरै जायो आंबो एक्सपिरियेन्स दं बेफोरबायदिखौ माने गलखौ थिग खालामबाय खिन्थु फरायनायाहाय हदाय माने पस्टपन खालामबाय थायो गाबोननिफ्राय समफोरनिफ्राय नेक्स्ट इयारनिफ्राय फरायनोसै दिनै एसे रेस्ट लानोसै दिनै एसे बेरायहैनोसै बेफोरबायदि मोनसे माबा सिटुएसन फैलाबाय थायो आरो माबा दानि जुगावथ' गोबां प्रग्राम जालाबाय थायो दिनै उमुगाव बेरायहैनोसै उमुग दिनै पिकनिक जाहैनोसै
साक्सेस खालायनायाव मोनसे अबस्टेकेल्स आरो दा जाहाथे गावनि गलखौ सुफुंनायाव जोंनि डिफेन्सनि मानसिफ्रा जेरै डिसिप्लिन स्ट्रिक्ट फुङाव सानफ्रोमबो सिखारो टाइमाव गावसोरनि जानाय थानाय खामानि मावनांगौ मावो थिग बिदिनो स्टुडेन्टफ्राबो डिसिप्लिन जानांगोन फरायनायाव दिनै नोङो मा फरायनांगौ दिनैनि सिलेबासखौ नोङो दिनैनो फोजोबनांगोन गाबोन मा दिनैनि फरायनायखौ नों गाबोनहाय पस्टपन खालायोबा नोङो मालाबाबो गलखौहाय टाइमाव एसेप्ट खालायनो हागोन होननानै आसा दा खालाम आरो ओंखायनो जोङो डिसिप्लिन जानांगौ आरो मोनसे खोथा जोंनि माइन्डआ बिराद माने मा होनो डाइरेक्सना बेलेग जेखि खोनाया मानो जेखि नुवा मानो जोंनि माइन्डआ बेजोंनो खारफालाङो जोंनि माइन्डखौ जोङो बिराद कन्ट्रल खालामो जोंनि माइन्डआ गराय बायदि होनदों जेरै खारला लांबाय थायो जेरै बुङो बेजोंनो थाङो आं ओरै सानलायबाय दिनै आं उमुगाव थांनोसै दिनै भुटानाव बेरायहैनोसै दानो गोसो जालायबाय मेलायबा ब्लड थांलायबाय आं ओरैहाय अबेबा पिकनिक जाहैनोसै बा मोनसे पार्टियाव थांसै बाव नोङो सानबाथाय थांलायबाय ओंखायनो जोङो गरायखौ जेरै लागाम होनानैहाय मोजाङै सालायलाङो थिग बिदिनो जोङो जोंनि माइन्डखौहाय कन्ट्रल खालायनो रोंनांगोन आरो माइन्डआव लागाम लागायनांगोन गावनि थांखिखौ सुफुंनांगौबा गरायखौ जेरै जोङो लागाम लानानै नोरैहाय गिदिंनानै उमुक जायगायाव थांनांगौबा बे जायगाजोंहाय लागामखौ हमै जोङो लानानै थाङो थिग बिदिनो जोंबो जोंनि लाइफआहाय गावनि गलखौ एचिभ खालामनो थाखाय गावनि माइन्डखौबो जोङो कन्ट्रल खालायनो हानांगोन आरो जोंनाव गोबां स्टुडेन्टफ्रानो सोरबा बिराद लेजि माने अलसिया आरो जेनेबा एक्टिभ नङा बा बानाय बे बानायनिफ्राय जोङो जानगारनांगौबा नोंनि गलनि पारपसा स्ट्रं जानांगोन जेब्ला नोंनि गला जुदि नोंना पारपस गैयाबा नोङो गलखौबो एचिभ खालाम बाखागोन आरो नों फरायनो आरो मोनसे जाहैबाय जोङो स्टुडेन्टफ्रा गोबां लाजियो सोरबा आंबो लाजियोमोन जेब्ला आं स्कुलाव फरायोमोन माने रोङाबाबो रोंदों होननानै टिचारफ्रा सोंनोसै बुजिजोब्बायना बयबो होननानै बुजिजोब्बाय आखाइ दिखोनो थिनबा बयबो दिखांसै सोरबा दिखाङाबा बेखौ सिखारनानैहाय टिचारा सोंगोन नालाय मानो बुजियाखै खिन्थु मानसिया बुजिया सोरबा बुजियाखै थेवब्लाबो आखाइ दिखांबायो आरो आंबो बिदिनो मोनसासे जेनेबा जाहाथे बुजिबाय बुजिबाय माने लाजियो जोङो सोंनो रोङैखौ सोंनो बे जोंनि बर'आव मोनसे बाथ्रा भाव दं लाजिबा खाजि गोमायो होननाय थिग बिदिनो गावनि गलखौ सुफुंनायाव जोङो माखासे रोङै बुस्थुखौ लाजिनानै थायोब्ला जोङो मालाबाबो हानाय नङा रोंनाय नङा आरो लाजिबा खाजि गोमायो होननाया जोंनि बाथ्रा भावाव दङ बे स्टुडेन्टफोरनि लाइफआवबो एप्लाइ जायो रोङैबो नोङो माबा मोनसे टपिकआव जुदि रोङाखैबा नोङो बेखौ सोलोंनांगोन लाजिबा नोङो रोंनाय नङा सोंनांगोन टिचारनाव लोगोफोरनाव सोंनांगोन सोरनावबा सोंनांगोन रोंथारनांगोन रोङाबाथ' नोङो एसेप्ट खालायनो हानाय नङा बे थालांबाय थागोन बेथ' नोंसिनि सिलेबासाव दङ खिन्थु नोङो बे लाजिनायनि थाखाय नोङो बेखौ सोङाखिसै दा बेफोरबायदिखौ जोङो स्टुडेन्टफ्रा बयबो सांग्रां जानांगोन आरो मोनसे जाहैबाय जोंनाव सेल्फ कनफिडेन्स थानांगौ सेल्फ कनफिडेन्स स्वामी विवेकानन्दआ बुंदोंमोन if you don't believe in yourself then you have no right to believe in God जुदि नोंहा गावनि सायाव फोथायनाय गैयाबा नोंहा गडखौ फोथायनायनिबो राइट्स गैया गावखौ फोथायग्रोनांगोन गाव थिग जाग्रोनांगोन बेजों मा फोरमायदों नोंहा नोंनि सायाव कनफिडेन्स दंना गैया नोंनि थांखिखौ सुफुंनो थाखाय नोंहा केपाबिलिटि दंना गैया नोङो जुदि दिनै IAS जानो लुबैदों IAS जानो थाखाय नोंहा केपासिटि दंना गैया जुदि नोंहा स्पर्ट्सआवसो इन्ट्रेस्ट दङब्ला नोङो IAS खौ बोरै जानो हानो नोंहा गोसोआनो गैयाबा जुदि नोङो गुबुननि बुंनायाव डक्टर फरायनोसै होननानै डक्टर माने कचिं लाबाय बा फरायनायनि स्टार्ट खालामबाय खिन्थु नोंहा इन्ट्रेस्टआनो गैयाबा कनफिडेन्सआनो गैयाबा अब्ला नोङो हाखानाय नङा आरो बेफोरबायदि
बेफोरबायदि क्वालिटिसफ्रा जोंनाव थानांगोन आरो स्टुडेन्टफ्रा बेफोरखौ सांग्रां जानांगोन ओंखायनो आङो खावलायो जाहाथे बयबो स्टुडेन्टफ्रा गाव गावनि एचिभेबल गलखौ थिक खालामो आरो माखासे गलखौ एचिभ खालामनायाव गोबां माने खस्थ' खालामनांगौ जानानै फैयो बेफोरखौ जाहाथे मावो मानो होनोब्ला नो पेन नो गेन माने जाय खस्थ' खालाया बियो जेबो फिथाइ मोननाय नङा चेलेन्जेसआ बिराद दङ गोबां चेलेन्जेस दङ जोंनि बर' मिडियाम फरायनानैथ' गोबां चेलेन्जेस सारमोनाबो बुंनो हागौ बा सारमोनहा दिनै आंनिफ्राय गोबां गोजौसिनाव सौहैनाय चेलेन्जेसआ दङ खिन्थु चेलेन्जेसखौ जोङो अभारकाम खालामनो हाया बे नङा दिनै बावनो नोंथांमोना एग्जाम्पोल दङ दिनै साइन्टिस्ट दङ डक्टर दङ IAS दङ आरो गोबां ACS फोरबो दङ आरो गोबां फिल्डआवहायनो बर' मिडियाम फरायनानैहाय थांनाय गोबां माने साक्सेसफुल मानसिफोरबो दङ दा आरो बिथांमोनाबो गावसोरनि एक्सपिरियेन्सखौ बुंखागोन जोंना फुंखा सुबुंफोर दं डक्टर दं इन्जिनियार दं आरो साइन्टिस्ट दंखायो आरो जोंना मासेगिरि सारानो IAS का बर' मिडियाम फरायनानै IAS जानाय अब्ला जोंनि बर' मिडियामा चेलेन्जेसबाबो जोङो अभारकाम खालामनो हायै बेथ' नङा बर' मिडियामा जोङो हायार एडुकेसनाव थाङोब्ला एसे नङा एसे प्रब्लेम मोनो बे नङा आंबो प्रब्लेमखौ मोनदोंमोन मानो होनोब्ला जोङो गुबुन लेंगुवेजाव फरायहैनांगौ जायो खिन्थु इंलिशआ मोनसे लेंगुवेजसो इंलिशआ टेलेन्ट नङा आरो इंलिश रोंबानो जोंनि मानसिफोरनाव गोबां मिसकनसेपसन दं इंलिश रोंबा मानसिया बियो हाइलि एडुकेटेड बा मा बेफोरबायदि साननाया दङ आरो दा बिदि नङा इंलिशआ जास्ट लेंगुवेज मोनसे ट्रेन्सलेसनसो बेयो टेलेन्ट नङा आरो जेरै जोङो बर'निफ्राय एसामिस बा बेंगलि दिनै रायलायो थिग बिदिनो जेनेबा इंलिशआबो बर'निफ्राय इंलिशआव दानस्लायनायसो आरो बेखौ जोङो अभारकाम खालामनो हायो मानो होनब्ला जोङो हायार एडुकेसनाव जोंनि बर' मिडियामा दासिमबो सहैजोबाखै दा बेनि थाखायनो जोङो इंलिशखौबो फरायनांगोन आरो नाजानो हायै जेबो खोथायानो गैया आरो मोनसे लेंगुवेजसो नालाय बेयो लेंगुवेजखौ अभारकाम खालामनो हायो आरो जेरै जोङो आं एसामिसखौ थोबसेबो रोङामोन गोदो आङो जोंना गामिया एकदम बर' जायगाफोर गोजा एकदम माने गोथौआव नालाय जोंना एसामिस रायलायग्रा मानसि सुबुङानो गैयामोन खिन्थु दाथ' आंथ' एसामिस रायलायनायखौ सोलोंनानैथ' रायलायनो हाबाय थिग बिदिनो इंलिशखौबो जेब्ला प्रयजन जों मानि थाखाय इंलिशआव बांसिन फ्लुयेन्ट नङा होनोब्ला जोङो इंलिशखौ डे टु डे इउज खालामबाय थाया जुदि डे टु डे जोंनाव जेनेबा कमिउनिकेसन जाबाय थायोबा जोंनि थाखाय इंलिशआबो बिराद गोरलै जागोन जेरै माने मेघालया मिज'राम बायदि नागालेण्ड जायगाफ्राव इंलिशफ्रा मिन्स अफ कमिउनिकेसन जानायखाय बिथांमोना लेखा रोङाबाबो एसे क्लास 6-7 फरायनायफ्रानो इंलिश रोङो खिन्थु बिदि नङाखि बिथांमोना इंलिश रोंबानो टेलेन्ट बिदि नङा आरो इंलिश रोंबानो जे नोङो लाइफआव साक्सेस जागोन बा माबा मोनसे एचिभ खालामनो हागोन बेफोरबायदि नङा आरो दा ओंखायनो बर' मिडियाम फरायग्रा स्टुडेन्टफोरखौ आं बेखौनो बुङो जाहाथे नोंथांमोननि गेजेराव बेबायदि मोनसे साननाय थानो नाङा आं इंलिश मिडियाम फरायनानै फैयाखै बर' मिडियाम फरायनाय बेखायनो आङो साक्सेस IAS जानो हानाय नङा साइन्टिस्ट जानो हानाय नङा बा माबा मोनसे लाइफआव साक्सेस जानो हानाय नङा बेफोरखौहाय जाहाथे नोंथांमोना रोखा साननानै लायो आरो चेलेन्जेस आरो लेंगुवेजल' नङा जोंनि लाइफआव गोबां चेलेन्जेस थायो सोरनाबा फाइनान्सियेल सोरनाबा फेमिलि ब्रिंगिंआबा बेलेग बयनाबो बेलेग नंगौना नङा बेकग्राउन्डफ्रा बयनाबो बेलेग सोरनाबा आपब्रिंगिंआ बेलेग सोरनाबा एबिलिटिसआ बेलेग सोरनाबा फेमिलि कालचारा बेलेग माने एनभाइरनमेन्टफ्रा जुदा जायो आरो खिन्थु जोङो थांखिखौ सुफुंनोबा मोनसेल' बेखौ गोसोआव ला बेलुन्सफ्रा जेरै बेलेग कालारनि दंना गैया बेलुन्सआ ग्रिनबो थायो येल'बो थायो रेडबो थायो बिराद कालारनि थायो खिन्थु बे बेलुन्सआव जोङो मा सोयोब्ला बेलुन्सआ बिरगोन बेलुन्सआव गेस बा एयार सोयोब्ला बेलुन्सआ गिरगोन थिग बिदिनो जोंनि ब्रेनाव जोङो गियानखौ सोयोब्ला मोजां बुस्थु सोयोब्ला इरेसपेक्टिभ अफ नोंनि फेमिलि बेकग्राउन्ड नोंनि फाइनान्सियेल क्राइसिस बा जिखुनु माने सिटुएसन नोङो मोजां बुस्थु जुदि नोङो मेलेमाव सोयोबा खर'आव सोयोब्ला नोंनि लाइफआबो साक्सेस जागोन आरो चेलेन्जेसआ बयनाबो थायो आरो बेलुन्सआ जेरै कालारा गुबुनबाबो गेस सोबानो गासिबो बिरो हाजारखि दाम गोसानि बेलुनानो जा खमनि बेलुनानो जा बे बेलुनाव मा नांगौ गेस सोनांगौ गेस गैयाबा बे बेलुना जेबो खामानि गैया आरो दाम गोसाबाबो खमबाबो थिग बिदिनो जोंनि ब्रेनाबो नोंनि फैसा गोनां
नोंनि सोरबा इंलिश मिडियाम फरायनाय सोरबा बर' मिडियाम फरायनाय नोंनि फेमिलि ब्रिंगिंआबा बेलेग बेजों जेबो मेटार गैया जेब्ला नोङो नोंनि मेलेमाव मोजां बुस्थु सोगोन नोंनि थांखिया थिग अब्ला नोंबो नोंनि लाइफआवहाय साक्सेस जागोन आरो दा आं बेखौनो खावलायो माने लाइफआव साक्सेस जानांगौबा गोबां खस्थ'बो खालायनांगौ जायो आरो नोंथांमोना मिथिखागौ दानि जुगा बिराद कम्पिटिटिभ जुग जोंनि जायगायावथ' माने उइदाउट गभर्नमेन्ट जब दस्रा जबनि अपरचुनिटिसफ्रानो बिराद खम जोङो बयबो सरकारि साख्रिखौनो होसोबाय थायो नंगौना नङा जोंनि जायगायाव कम्पानि गैया इन्डास्ट्रि गैया दा बेखायनो जोङो सरकारि साख्रिनि थाखायनो नांबाय थायो आरो जोंनाव बोसोरे गोबां स्टुडेन्टफ्रा ग्रेजुवेट जायो PhD खालामो बा MA TMA पास जायो बा मा जायो इन्जिनियारिं पास जायो खिन्थु बयबो सरकारि साख्रि ओंखायनो दा जाय फिट बिसोर आरो साक्सेस जागोन आरो कम्पिटिसना बिराद जाबाय सार्भाइल अफ दा फिटेस्टआ जोंनियाव दा एप्लाइ जाबाय माने जाय मानसिया ससाइटियाव सार्भाइभ जानो लुगैदों मोजां पजिसन लानो लुगैदों अब्ला गावखौनो गाव फिट खालामनांगोन आरो ससाइटियाव दानि जुगाव सार्भाइभ खालामनोबा गावनो गाव फिट जानांगोन दिनै आजिखालि ससाइटियाव आरो फिट जानाय जाय मानसिया साक्सेस बिसोरखौल' रेसपेक्ट होयो नंगौना नङा सोरबा माबा मोनसे लाइफआव फैसा आरजिनो हादोंबा सोरबा माबा मोनसे साक्सेस फरायनायाव साक्सेस जानो हादोंब्ला अब्लासो दिनै नोंखौ ससाइटिनि मानसिफ्रा रेसपेक्ट खालामगोन आरो नंगौना नङा ससाइटियाव बा मिटिं दावथिङाव लेंहरगोन दिनै आंखौ जेरै लेंहरदों माबा मोनसे साक्सेस जानायखायसो आं जुदि आं साक्सेस जायामोनब्ला आंखौ लेंहरनाय नङामोन आरो थिग बिदिनो नोंसोरबो गावबागाव लाइफआवहाय गावबागाव केरियाराव साक्सेस जानो लुगैदोंबा खस्थ' खालामनांगोन आरो लास्टआव आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि लाइफनि जार्निया बिराद गोलाव साक्सेस जानायनि जार्नियाबो बिराद गोलाव ओंखायनो आङो लास्टआव मोननैसो खोथा बुंनानै आं फोजोबनो सानदों जाहाथे लाइफआव जोङो रंजानायखौ बावा आरो डन्ट फरगेट टु एन्जय नोङो गावनि थांखिखौहाय एचिभ खालामैनो गावनि लाइफनि एन्जयमेन्टखौबो जोङो लानांगोन आरो मानो होनब्ला जोङो बुहुमाव खेबसेल' उजिफैदों जोङो गावनि थांखिखौबो सुफुंनांगोन रंजानांगोनबो मिनिनांगोनबो मिनि खुसिबो थानांगोन आरो दिनै मेट्रिकनिफ्राय डिग्रिसिम फरायनायाव 5 बोसोर डिउरेसन दं बे 5 बोसोर डिउरेसनाव दिनै डक्टर जानो थाखाय 4 बोसोर नोङो MBBS जानो थाखाय 4 इयार्सनि कर्स जुदि 4 इयार्सआव जुदि नोङो एकदम फरायनायावल' नांथाबबाय थानानै गावनि रंजानायखौ बावोब्ला बियो नोंनि खहा जागोन आरो ओंखायनो नोंनि थांखिजों जार्नियाव माने गलाव नोङो एन्जय खालायनायखौबो दाबाव जाहाथे एन्जय खालायनानै बयबो गावबागाव लाइफखौहाय गावबागाव थांखिखौ सुफुंनो हायो बेखौनो आं खावलायबाय आरो जोबनायाव जोंहा गोबां बर' हारिनि थाखाय बर' लेंगुवेजनि थाखाय जोङो गोबां मावनांगौ दङ जोंहा बर' लेंगुवेजआ नो डाउट 8 शेड्युल कनस्टिटिउसनाव जोंना सोजाबाय आरो स्टेटआव जोंना अफिसियेल लेंगुवेज खिन्थु बेफोर गासिबो लेखायावल' दं जोङो प्रेक्टिकेलि जोङो एडमिनिस्ट्रेसनफ्राव जोङो दासिमबो एथ' एप्लाइ खालामनो हायाखै बेखौ जोंसो खालामनांगोन बर' फरायसाफ्रासो खालामनांगोन मानो होनोब्ला फर एग्जाम्पल आङो एडमिनिस्ट्रेसनाव थानानै एसे मोनथिगौ दिनै मिटिं दावथिं जेरावबो नोङो माबाफोर जायोब्ला गभार्नमेन्ट फांसनफोर जायोब्ला दिनै बर' माने BTC आवनो होन बा गासिबो अफिसावनो होन सासे गुबुन मानसिनि सुबुं थायोब्ला जोङो गुबुन राव रायलायनांगौ जानानै फैयो दिनै आंनि अफिसावनो दा सासे सुबुं थायोब्लानो आङो एसामिसाव स्पेस होनांगौ जायो खिन्थु जोंनि बर'आ मा अफिसियेल लेंगुवेज थेवब्लाबो बेफोर जाहैबाय मानि थाखाय जोङो ओंखायनो जोंनि मानसिखौ एडमिनिस्ट्रेसनावबो नांसिगौ आरो गोबां गासिबावबो नांगौ जाहाथे जोङो बेखौ रियेल फर्माव लाबोनो हायो आरो जोंनि लेंगुवेजखौ जोङो 8 शेड्युल स्टेटास मोनदों होननानै जोंनि बर' लेंगुवेजआ 8 शेड्युलाव लेखायावल' थाबाय थाबानो जानाय नङा जोंनि आसामाव अफिसियेल लेंगुवेज हिसाबै डिक्लेयार खालायनानै लेखायावल' थाबाय थाबानो जानाय नङा जोङो बेखौ जाहाथे एडमिनिस्ट्रेसन बा गासिबावबो जाहाथे जों बाहायनो थाखाय अपरचुनिटिस मोनो बेखौ जोंसो खालामनांगोन बर' फरायसाफ्रासो खालामनांगोन जोंसो गासिबो एडमिनिस्ट्रेसनाव थायोब्ला गोजौ लेभेलाव थायोब्ला जोङो अब्लासो
बेखौ रियेलाव लाबोनो हागोन आरो ओंखायनो आं आसा खालामो जाहाथे जेसेबां बर' सुबुंफोर दङ जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं आंजों लोगोसे बयबो खामानि मावनांगौ दं बयबो सासे सासे जेनेबा बर' लेंगुवेजखौ डेभेलप खालामनायाव गोजौनिफ्राय गोजौआव लांनायावहाय बयबो सासे सासे बाहागो लागोन होननानै आङो आसा खालामो आरो आंबो नाजाबाय थागोन आंनि फारसे बर' लेंगुवेजखौहाय जेसेबां हायो आङो जाहाथे आंबो बर' मिडियाम फरायनानै फैनाय आंहा बर' मिडियामनि सायावहाय गोबां माने मोजां मोननाय दं आरो जोङो ओरैबायदियाव लाबोनांगोन बर' मिडियामखौ जाहाथे गोजौ थाखोनि मानसिफ्राबो जाहाथे बर' मिडियामखौ फरायो आरो दानि प्रेजेन्ट सिटुएसनावथ' नोंथांमोना मिथिखागौ बा नुबायबो जानो हागौ बर' मिडियाम फरायनाय स्टुडेन्टफ्रा बांसिनफ्रानो जाय माने फाइनान्सियेलि एसे उइक बिथांमोनासो दिनै बर' मिडियामखौ फरायो जाय फाइनान्सियेलि एसे साउन्ड मानसिफोर बिथांमोना गासिबो इंलिश मिडियामाव फोरोङो नंगौना नङा इन रियेलिटि बेयो ग्राउन्ड रियेलिटि दा जाहाथे बेफोरबायदि अबस्टेकेल्सखौ बेफोरबायदि प्रब्लेम्सखौ जोंसो सल्भ खालामनांगोन जाहाथे जों बर' स्टुडेन्टफ्रा फरायनानै माबा मोनसे साक्सेस जायोब्ला गासिबो एडमिनिस्ट्रेसनाव जों बर' मिडियाम फरायनायफ्राबो थाजोबोब्ला डक्टर इन्जिनियाराव बर' मिडियाम फरायनानै सहैजोबोब्ला IASफ्रा बर' मिडियाम फरायनानै जाजोबोब्ला आरो गोबां फिल्डआवनो बर' मिडियाम फरायनानै सहैयोब्ला अब्ला मानसिफ्रा गुबुन जाय मानसिफ्रा इंलिश मिडियामाव फोरोंदों बिथांमोनाबो सानगोन बर' मिडियाम फरायनानैबो बयबो माथो इजिलि लाइफआव साक्सेस जानो हायो बा माबा मोनसे जानो हायो बर' मिडियाम फरायनाया बेखार नङा अब्लासो जोङो बर' मिडियामखौहाय माने दावगा होलांबाय थानो हागोन आरो दानि प्रेजेन्ट सिटुएसनावथ' जोंनि बर' मिडियामनि संख्याया खमायनायनिफ्राय खमायगासिनो दं मानो होनोब्ला मानसिफ्रा थाखा फैसायाव बयबो आपग्रेड जागासिनो दं खिन्थु जोंनि नाम्बार्सआ बर' मिडियामाव खमायनानै दं जाय फाइनान्सियेलि साउन्ड जागासिनो दं बिथांमोना बयबो इंलिश मिडियामफ्राव हगारगासिनो दं ओंखायनो बे जोंनि दायित्व जाहाथे आं ओंखायनो बर' थुनलाइ आफादनि जेसेबां मावथिगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय बिथांमोना दिनैनि माने बेफोरबायदि प्रग्राम खालामनानै बर' मिडियामजोंहाय फरायनानै साक्सेस जानाय सुबुंफोरखौ लेंहरनानै दिनै नोंसोरनि गेजेराव एग्जाम्पोल हिसाबै दिन्थिफैनायनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जेसेबां माने मावथिगिरिफोर दं बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आं दिनैनि बे बादायलु हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि महरै लेंहरनानै दिनै आं दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो बेखेवबाय होननानै आङो फोसावबाय आरो बेखिनिखौ बुंनानै आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बावनो आं फोजोबबाय गोजोन्थों